मेंगुजोब्बाय लोगोफोर आइदे दाबो बिराद गोबाव जाबायना खेनसे राउन्डआवनो 1 मिनिट लायो थैखागोनसो गारबोदों हा गारबोदों साबिखौ ना लाफादों नै आंना खिचुरिया नैबे जाहैबाय सयाफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामनो हायाखै दै मानो होनब्ला दिनै सानडे ना लोगोफोर एसे मर्निंआवबो एसे लेट सिखांनाय जादों बिनिफ्राय ओमफ्राय आं एसे खामानि दामानि मावनानै ओमफ्राय न'आव एसे ओंखाम संग्राया आंना लेथ्रा जानानै दंमोन गेस सखा थखा सुस्रांजोबनानै साफा खालामबाय बिनिफ्राय आरो फ्रिजआबो दै बुंजोब्बायमोन एकदम माने आइस जाजोब्बायमोन ना बरफ जाजोब्बायमोन बिनिफ्राय आङो दिनै सानसे माने मैया मोनानिफ्रायनो आङो अफ खालामदों मानो होनब्ला ओंख्रि गोजां जेबो थायाखै ओमफ्राय खालि अनलि दैल'सैमोन नालाय बेनि थाखायनो अफ खालामनानै दोनदों आं हरसे बेनिफ्राय बे बरफआ गलिबायना ओमफ्राय बख'नो मोजां जायो बिदिब्ला ओंखायनो दैसे एकदम माने फ्रिजखौबो फुगारजोबनानै साफा खालामनानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय खालि थोरसि लथा एसे साजायनांगौ बाखि दं माने आं बाहेरायाव सुनानै फोरानना दोनजोबदोंना आङो बेनि थाखायनो आंना ओरैबायदि गरम ना लोगोफोर दुगैखांबाय आङो सानसुसो दै दा मर्निं नङा आरोना जों जाखांजोब्बाय गासिबो ओमफ्राय दायो सानसु टाइम गरम ना दाहाय खेनसे दुगैबावनांगोन दायो होमबाबो खेनसे दुगैनानै लाबाय गरमनि थाखाय जि थि गासिबो सुस्रांजोब्बाय खिन्थु एसे लेट जाबाय जि सुनाया आंना रानगोन राना गेरेन्टि होनो हाला आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो आरोना स' बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो खालामलांसैलाय आरोना लोगोफोर हायासो नांजोब्बाय नै गय फोराननाया फ्रिजनि माबाफोरखौ नै इयावसो सुनानै दोनबाय आङो रानथोंसै नै एसे बोरैबा गुगाहांबाय आयौ सान्दुंआ ओरैबायदि गोसा दिनैबो मा जादों नोंसो मा जादों माथो बाव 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 जाबाय थाखो आलु लेगसो आलु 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 चु लेगसो चु चु हरु गिदु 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 चु दैखरथिंसो खारलांथारबाय मा जे नुयो लोगोफोर मा होनबावनो आरोना गेटथिंजाय मासे सैमा थांनो हाया सासे मानसि थाबायलांनो हाया बिनि थाखायनो जोंनाव रावबो फैला लोगोफोर सोरबा फैबा ना गेटनिफ्राय मा होनो मिथिबाय सैमाया हांगार सैमाया बायदि जारलाखा चु लेगसो चु चु होसो गरमानो अभारद्राय लोगोफोर मा खालामबावनो थै दा खेलेबाय था थां दैयानो गुसु नङा फ्रिजखौनो दहाय अन खालामाखै होनखाबाय आं मैया मोनानिफ्रायनो नुवाखै खेलेबाय था थां नानि बेखौ फ्रिजआव दोनथ' सनालि थै आरोसो चु लेगसो चु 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 होसो चु इन्जय इन्जय मिनि होसो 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 थगायजाला बायलाबाय गथ'आ आरोसो फैदा अलु बेसेरा एसेल' थगायनांगौ आरोना रेक्सखौ होखायो खारदावनाया आसुलि गथ'थाय बे दायो लोगोफोर जोंहा दुगैखां लोबखां देलायनानै सनालिजों आंजों दसे लामासिम थाबायग्लांहैयो फैदा बिसिम थाङा आङो लामाया अखा गैयैखाय एकदम हाब्रु गैया आरोना लोगोफोर खारालै दिनै आं ओरैनोसो थाबायनो फैदों आरोना बैयो फिल्डखौ नायनि र' मोजां नंगौना नङा खारनि माने गाबोननिफ्राय प्रेक्टिस खालामनो सानदों आं दैयाबो रानदोंना आयो फुजा होफैलायबावहाय एनै दैयावहाय ओमफ्राय प्रेक्टिस खालामनोबो खारफानांगोन जागोन दे गाबोन खारगोन मर्निंआवहाय सिखांनानै दसे खारना मर्निंआवहाय सिखांनानै दसे खारग्रा खालामनांसिगोन बेलासियावहाय माने टाइमानो थोआ ओमफ्राय मर्निंआवबो थोआ थोनाया होमबाबो मर्निंआव खारबा मोजांसिन जायो नालाय र' गाबोननिफ्राय मर्निंआवनो सिखांनानै एकदम माने 4:30टाफ्राव सिखांनानै 5:30सिम दसे खारबानोथ' बेनो मेरलाना लोगोफोर बिदिनो प्रेक्टिस खालामनांसिगोन आरोना दफा दफानो उफाय गैला लोगोफोर जायै जिरायनो मथिसो जालांजोब्बाय दाख्लै लोमजानानै एसे हामनाया आरो फुंफिनलायबाय आरोना लोगोफोर दसे थाबायहैनो ओरैजाय दानो गैला नै लोगोफोर रानजोब्बाय बैयाव फुजा होफैलायबावलै
नै आं खारग्राया एकदम माने सामथाय जानानै दंजोबथारो आरोना लोगोफोर सनालिया जि फैनो लुगैदों सामथायजोबसै नै एकदम सामथायजोब जुथा लाबोबा खारजागौमोन दसे आं आरो सेन्देलसो गानना फैबाय नै दाना मा खालामबावो सनालि नों खारनो लुगैदोंमोन आंजों खारदो दे नोंहा खारदोना दसे इलाय खुन्थिंलाबायगोन दा नै बथल थालाबायनो हागौ जौ लोंनानै गारलाजोबनाय मुख्रा गोजाजोब बथलानो गैया बाजिङाब्रासो खनना लांखो ना माखो जोंना न'आ बरिया नुदों नै ओरैजाय अखा हानो हागौदां गोसोम जादों एसे अखा हानो हागौ आरोना लोगोफोर बोरैबा गोसोम जादों ओमफ्राय खारजागौमोन खारनो लुबैदोंमोन आंबो जुथायानो गैया र' दादानाव फन हरनि है नांला हरबाय थाला जेबो फैनो नागिरदों नालाय गावहा ओइथिं थांनो नागिरदों बिहरबालाय बिहरफानो हागौमोन ओरैनो दसे खेनसे राउन्ड मारिलांदों सोरबा सेन्देलजोंनो है बिथिं खारहैया आङो बिथिं थाङा गाज्रि खारहैनो होननानै सनालिया खाराहाय बिसिना लेट्रिनानो गैया अबाव खियो जाखो खुन्थियासो न' गोदान बानायगासिनो दंबावो जेबो फैदो होनदां खारोबा खारदो बावनो होनाय सनालि औ थागोन ना दसे खारनि दे आंबो जुथा नांला फैनो मोननानै आराम मोनबाय जि फैनो लुगैदों सनालियाबो सिलेंगासिनो गावहासो अस्टार गिदिर खारनोलायनो टेम्पालिया गांग्रु है बे माबा बानायनायसो मिथिं जानायाव खुन्थिया गायनायसो मेंगुजोब्बायसो लोगोफोर दाबो बिराद गोबाव जाबायना खेनसे राउन्डआवनो 1 मिनिट लायो थैखागोनसो आयौ आं नोगोद गोबाव जाबाय दे लोगोफोर बै जोंनि माइया जेब्लानिफ्राय एक्सिडेन्ट जादोंमोन बेनि एसे सिगांनिफ्रायनो खारनाय जाखायाखै आङो स्किम थांदोंमोन ना बिनि सिगाङावबो ओमफ्राय बेनिफ्राय फैनानैथ' खालामनाय जाखायाखै आयौ जिखुनु मार्चनिफ्रायनो हमदों आरोना मार्चनिफ्राय नों दा आगस्ट' जालायलायबाय होमबा सानदों खय मास जाखो आं प्रेक्टिस खालामनाया ओरैनो थाबाय थानाय खुनु एक्सारसाइज गैया प्रेक्टिस गैया अबाव खारनो हानांगौ दे बिदियाव एबार आरो एग्जामा फावसायबाय थानायखायसो आरोना रानिं एग्जामा ओमफ्राय नै खानाया गलांजोब्बाय आं ओरैनो खिलिप्स टेपबो रोंमोन सामथाया बाजोब्बाय बियो गस्लायाव आया खारफालागासिनो दं ना सनालि आंजों आरो बेखायनो बहा डेन्जार खाबाय सनालि सामथाय बाजोब्बाय बे गस्लाया नायनां गस्लाया सामथाय बाजोबना बायाखै बाजोब्बाय नायदो रो इसोर दाहायसो बोखानो जासिगोन दांसो रो नायनो नालाय नै सामथायजोबसै नै बोखालाय होआखै सामथाया हैलाय बैयावबो दंबावो नै हैलाय बिलाइ होनवाखै बिलाइ बे मोनसे नै दे गबाय ओरैबो बाजोब्बाय नै बेयावबो नायदो नै दे सामथायानो दे सेस खारनो लुबैग्रानो बियो दुगैनायनि मा लाब जाखो बे लोगोफोर खेननै दुगैनानै खुनु लाब जायासै गोलोम फैफिनजोब्बायसो दा एखे दुगैयाबा थानो सुखुबावगोन थ' लामासिम थाबायनोसै सनालि खारला दिनै आं जुथाब्लाबो जेब्लाबो ओरैनो राउन्ड मोननैल' मारिलाबायदो राउन्ड मोनसे मारिनायावनो 1 मिनिट लाबाय एफा गोबाव जादोंसो खारनो हायोलै सोरबा थाबायनोसै लामायाव दा बोखारनोसै गानस्लायदो दा गस्लाया ओरैनो लामायावसो आं थाबायनो लुगैनानै फैखादों आरोना ओमफ्राय नै मोनानोसैलाय नालाय बेलासिनि नालाय मबाइला फ्रि मा जाखो है थांला नोंसोरमोनथिंलाय मा थांबावनांगौ बिमानै मोनावल' खालि थांलाय मोनजोब्बाय फिथाइयानो जाला खानायानो थेबना लानांसिगोन र' लोगोफोर थाबायलांबावलायनो ओरैजाय थांबावनांगौ जाहैगोन मा होनबावनो गोथां निला गोथां नङा निलानो ब्लु गोलैगोन बोरैबा खुन्थेंगोन गस्लाया सामथाय बाजोब्बाय साला गाननो सुखुनाय नंला बे थाबायदो बेरायग्रा
Soal masih bang kurung. Ini berea. Nih sini aja. Ini nih bisa sitan aja nih bine. Ini hab bawa bosan siapa? Ini ini siapa ayu bay? Ada video. Ini sih. Sabi hendak pergi bayi lagi apa nih? Sabi. Ada sabi ya? Karbu banjai mana? Karbu deh? Hah? Karbu deh sabi kenal apa deh? Ada lagi mana? Round money karba, round money cuma 1 minit lah ya. Ayo, jangan ada kau jadi proses kalau ya. Udah, Sonali sampai baju mana Goslaya nih? Buka kasih lan skui nih. Sonali kharu dah. Kharu dah. Udah. Kharu na. Hai, udah. Hap aja nuang. Sen dosa dah tabai nan thang nasi. Simple terbaik dengan saya. Tabai gunanya. Thang pinjai nuang tu Sonali. Tu buicin tahu ni. Hai thang abi yang nasari bibar. Nasari. Yo hai dong. Tu thang ni siapa? Hai thang lah nuang thang sih tu. Nuang thang sih tu. Pusat dong ni malah. Keligan. मोनाबायहाय लोगोफोर खोमसि जाहांनो हमबाय थांफिनसै जोङो थाब-थाबनो खिस्रि जायैलायनो बोराया दिनैबो खिस्रि संनानै होनांगौलाय जल्दि थांनोसै आरोना लोगोफोर थाबायलांनोसै माथो देखायबाय थाबावना बे लामायावसो थाबायनायानोसै थांग्रोनोसै लोगोफोर नै आंना खिस्रिया नैबे जाहैबाय सयाबिन बाथोन बे दिनै प्लेटआव सनालियाबो थोरसियाव गोथाव टेस्टि दा आंहाबो थोरसियाव दोनजा बुरजा लाखाबाय आंनो दाउदै होदों आरोना बेयावहाय दैनै लोगोफोर फाइनालि जोंना खिस्रिया मोनबाय जानोसै जेबो संखायाखै साननि ओंख्रि दंमोन आलु ओमफ्राय दा आङो जाबावगोनसै खिस्रिजों लगायनानै ओरैबायदि गोथाव जादोंना साननि ओंख्रियाबो मानि आलु जहलाव नारजि होदोंमोन आङो ओमफ्रायो मा होनोमोनलाय बानलु गोरान बाथोन देनानै जादोंमोन आरोना जेबो सङाखै स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो आङो बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट